बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय नै आं दायो दंफैयो जोंनि उदालगुरि जिल्लानि गेलेग्रा स्टेडियामावहाय दायो जोंहा नै उनथिं नुगासिनो दं होमबा जोंनि लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोर नै बिथिं जमा जादों बेनि जाहोनानो जाहैबाय जोंहा फैगौ माने जानुवारिनि 17 तारिख 17 जानुवारि खालि आसाम नाङैनो बा मुलुगनाङैनोबो होनजायो जोंहा गुवाहाटीयावहाय मोनसे हाबाफारि जानो थांगासिनो दङ मेगा बागुरुम्बा जोंहा बर'नि जिथु गुबै ट्रेडिशनेल डान्स मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय हादोरावनो बा मुलुगनाङै बागुरुम्बाखौ 10,000 मोसाखावरिफोरजों खौसेयै मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारि दङ बेखौ जोंहा आसाम सरकारा बे हाबाफारिखौ लादों जोंनि बर'खौ अनसायनानै स' दा बिनिनो जोंहा LAC हिसाबै मोनफ्रोमबो LACआवहाय रिहार्सल लानायनि जिथु बिथोन हरदों दा बेखौ दायो ट्रेनारफोरा दायो रिहार्सल होगोन आरो फाइनाल रिहार्सल सानथाम होगोन जाहैदों दा बेनि थाखाय थुबुर जादों नायलांबाय थादो नङा होमबा हमारे सरकार लोग के साथ जो आपका खबर करने नमस्कार आज उदालगुरी स्पोर्ट्स एसोसिएशन खेलपथार प्रांगणत समवेत हुआ उदालगुरी विधानसभा समष्टिर अंतर्गत योगदान आगबाढ़ी अहा सकलोके प्रथमे मैं অনুষ্ঠানলৈ আদৰণীয় সম্ভাষণ জ্ঞাপন কৰিলোঁ ग्रोब नै जरा जरा थांनांगौ बारा गोसा नङा ग्रोब
थादो खारबाय था गावबा गाव जायगायाव गावबा गावनि जायगायाव आरो खारबावनो हायोमोन नोंसोरो आरो खारबावनो हायो दासो नुगोन दे रेडि जा दासो लासै फावसाय लासै ग्रोब डाउन फार्स्ट लाइन डाउन ओंखारबोबाय खारदो गावबा गाव जायगायाव आउट अफ फेस कास्टिं सोमजि मोखाङाव बारकिं फावसायगोन गिदिंबाय हाखरसे गिदिंदो आरो बास सुमित नार्जारी लकनाथ बर' सुबुंसा दैमारी इना बसुमतारी आरो जायफ्रा एबसेन्ट दङ नामा फैयाखै मोजाङै खेबसे कनसेन्ट लाखिनांगोन थाङाब्ला बिसोरो चान्स मोननाय नंला एबसेन्टनि जायगायाव सोरबा आक' रिप्लेसमेन्टबो जानो मोननाय नङा बेनिफ्राय जिहेतु अनलाइनाव एप्लाइ जादों अनलाइनाव एप्लाइ खालामनायनि उनाव जुदि गैयाब्ला जोंहा जेबो उपाय गैया बे एप्सआ खेबसे लक जाबाय